Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel the big update DHS निफ्राय दा finally exam जामारसिगोन ओके दा बे पोस्टआ जाबाय grade 4 आव सो बेनिफ्राय grade 3 आ माब्ला जागोन आं डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनिफ्राय इम्पोर्टेन्ट आपडेटआ बेनो डिसेबिलिटी पार्सनफोरनि थाखाय मोनसे फर्म फैदों बेखौहाय डाउनलड खालामनानै फर्म फिलआप खालामनानैसो एग्जामाव जिरायनो हागोन दा बे माब्रै जागोन प्रसेसआ बेखौ दिन्थिगोन लोगोसे एग्जामनि डिटेल्स नोंथांमोना मोनजोबगोन दा बे कनफार्म जाबाय फाइनाली अफिशियेल नटिफिकेशन रिलिज खालामबाय एग्जामनि बागै दा बेखायनो जों थांगोन अफिशियेल साइटआव बेनो जाबाय DHS FW बेयाव फैनांगोन नोंथांमोना बे फर्मखौ डाउनलड खालामनो थाखाय नाथाय लोगोफोर आं डिसक्रिप्शनाव होना दोनदों बेनिफ्रायनो डाइरेक्ट डाउनलड खालामनानै नोंथांमोनाहाय फिलआप खालामनानै थांबानो जाबाय सो बेनो जाबाय माखासे गाइडलाइन्स फैदों ग्रेड 4 एग्जामनि थाखाय दा बे ग्रेड 4 एग्जामा जामारसिगोन लोगोफोर बेनो जाबाय कम्बाइन्ड एग्जाम मोनब्रैजों लोगो नांनानै आयुष DHS DME DHS FW बे मोनब्रैजों मोनसे कम्बाइन्ड एग्जाम जागोन ग्रेड 4 आव आरो ग्रेड 3 आवबो जागोन सो बेनिफ्राय नन टेक्निकल ग्रेड 3 नि एग्जामा नोंथांमोना फेब्रुवारियाव जागोन 12 आव आरो लोगोसे सिगांना टेक्निकला जाखांबाय बे रिजाल्टआ उनावसो होगोन जेब्ला एग्जामा गासैबो जोबगोन सो दानिया बे जाबाय मोनसे अफिशियेल नटिफिकेशन बेयाव रिलिज खालामदों ग्रेड 4 एग्जाम थाखाय जायनोखि डिसेबिलिटी पार्सन सो नोंथांमोना गुबुन सासे मानसि लांनांगौ जायो लोगोसे गावनि सेल्फ डिक्लेरेशन लांनांगौ जायो बेनो जाबाय नोंथांमोना डक्टरनिफ्राय बेखौ लांनांगोन एग्जामाव थांनोब्ला जायखिजाया DHS नियाव थांनानै नोंथांमोना जिखुनु जाया हस्पिटालाव थांनानै डक्टरनिफ्राय साइन सिगनेचार स्टाम्प लाबोनांगोन आरो नोंथांमोना गावनि नामफोरखौ लिरनानै लांनांगोन सो बेयाव साइन स्टाम्प थानाय जागोन जायखिजाया गभर्नमेन्टनि नोंथांमोना जानांगोन आरो हस्पिटालनि जाहाथे नंगौ होननानै जाहाथे प्रुफ एबा फोरमान हरो बे फर्मावहाय सो बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन आरोना सो बेनिफ्राय बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय नोंहा मानि सायाव डिफेक्ट दङ बेखौहाय लिरनांगोन देन बेनिफ्राय एड्रेसखौ लिरनांगोन बा नोंथांमोननि फादार्स मादार्स नेमखौहाय नोंथांमोना लिरनानै लांबानो जाबाय सो दानिया गाहायाव फैबावबाय बेनो जाबाय नोंथांमोननि आन्डारटेकिं जाय नोंखौ लांग्रा अके नोंखौ दोनलांनांगौ जायोना बेनिबो बेयाव डेटाखौ नांगोन बेयाव बेनि नाम सो बेनिफ्राय सोरनि थाखाय थांगोन केन्डिडेट बेनि बाय'डेटाखौहाय बेयाव लिरनानै सो बेयावबो नोंथांमोनानै सिगनेचार नांगोन सो बेखौहाय फर्म फिलआप खालामनांगोन आरो सो बेखौहाय डाउनलड खालामना लादो आं डिसक्रिप्शनाव होना होबाय सो बेनिफ्राय लोगोफोर एग्जामा जामारसिगोन बेनो जाबाय 22 जानुवारियाव ग्रेड 4 हिसाबै जेराव पोस्टआ नोंथांमोना 2000 नि खाथियाव मोनगोन मानोना बेनि सिगां दा बावैनो एप्लाइ जाबावगोन क'क्राझारावबो पोस्ट दङ 693 आरो बेनिफ्राय धुबरी मेडिकेल कलेज नगाव गोबां दङ गासैखौबो लानानै बे मोनसे कम्बाइन्ड एग्जाम जासिगोन ग्रेड 4 आव 22 जानुवारियाव आरो लोगोसे ग्रेड 3 आ नोंथांमोननिया बे जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 जागोन फेब्रुवारि 12 आव जागोन सो बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बे आनजादखौ मोजां होयो दा बेखायनो नोंथांमोनाहाय जाहाथे रेडि खालामो सिलेबास सो सिलेबासआ इंलिश बेनिफ्राय मैथ्स बेनिफ्राय साइन्स एन्ड जीके बे मोनब्रैनिफ्रायल' फैगोन 50 कुइसन जेराव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन मोनसेया माने 2 मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया दा बयबो रेडि जादो बारा टाइम गैला नोंथांमोना जास्ट 1 मान्थ गैला होनजायो सो बेनिफ्राय जाहाथे एग्जामखौ पास खालामो आरो बेयाव पास जाबा भाइभा टेस्ट थासिगोन देन बेनिफ्राय साख्रि मोननाय जासिगोन हेल्थ डिपार्टमेन्टआव